Hello guys, welcome back to my Arun Bhai Vlog show. So guys, माने बैसागु बोथोरा तो सफैबाय आरो माने नै दिनै हराव माने दिनै थांनाय हराव तामाम अखा हादों आरोना हानानै मायबा फोथाराव एसे गोथौआव माने दै थादों आरो बेफोर माने एसे सिना दं आरोना बेफोरथ' दै दंमोन दहाय फुङाव दा माने गैला आरो नै बेफोर हालेव जासिगोन आरोना बैसागु बोथोरनि फार्स्ट टाइम आरो बै गुफुर नुदोंना एसे दै आरोना बियो ओमफ्राय माने लोगोफोर आरो दा अखा हाहां जाखाना दं नै गोसोम जाना दं आरोना माने आरो सान्स मोनबा अखाया हाबावगोन आरोना थ' गाइस जियानो जाला माने बैसागु बोथोर सफैबाय नङासै बेनिखायनो नोंथांमोनखौ बैसागु बोथोरनि फार्स्ट माने गाहाम हामलायनाय थाबाय गासैबो बैसागु बोथोरनि मोजांनो मोजां बैसागुखौ मानिलाङो एबा रंजालाङो स' बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरो गाहाम हामलायनाय जाबाय दा जोंबो रंजागोन नोंथांमोनाबो रंजा थ' माने भिडिअ लाबोनो हायाखैमोन बे साननैसो मा होनो इंसि हिल डिमाहासाव थांनायनिफ्राय भिडिअ लाबोनो हायाखैमोन थ' दिनै लाबोबाय माने लाबोबाय आरो दिनै माने कन्टेन्टबो गैयामोन मा बानायना नाथाय बिहु फैगोन आरोना बैसागुआव बैसागुनि आगोलावबो फैनो हानाय बैसागुआवबो भिडिअ फैनो हानाय थ' आं माने दा फोथाराव दंफैयो आरोना मैया माने अखा हादोंमोन नालाय बेनिखायनो जोंहानि बोरमाया माने फोथारनिफ्रायनो फैदिया आरोना माने मा जाथायखौ नागिरलांनि र' नै बैफोरो बोरमा बायदि नुदों आं नायहैनि र' नंगौना नङा थ' गाइस गासैबो कमेन्ट सेक्सनाव जनायहरदो नोंथांमोना बैसागुखौ माने आरो मोजाङैनो जालांगोन होननानै एबा रंजालांगोन होननानै थ' नै नोंथांमोना नुनो हायो दंफांखौ बिराद बरियानो दानना दोनदों आरोना दानना दोननानै माने जोंहानिनो बेखिनि हाया जोंहानिनो आरोना बेखिनिया ओमफ्राय बोरमाया दंना गैया नायनोसै ओमफ्राय बैसागुखौ मोजाङै रंजालांदो मानोना बोसोराव खेमसेल' फैयो बे खेमनै खेमथाम फैया बैसागुआ थ' बेनिखायनो मोजाङै रंजालांदो ओमफ्राय गाइस आं फोरमायखाना दोनबाय आरोना नोंथांमोना बाक्सानि सोरबा दंब्ला बाक्सायाव माने आं 23आव प्रग्राम मोनसे दं बिनि आवगायावनो थांगोन आरोना जों 21 बा 22आवनो जों बाक्सा थांगोन आरोना थ' लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाक्सायाव आरोना बाक्सा नारायणपुर गामियाव आरो ओमफ्राय नै दानाबा बोरमाया बेहाय गैयानो आरोना बे मालायनिसो गोजा बैजा थागोन खोमा थ' गाइस बेखौनो खावलायगोन नोंथांमोना बैसागुखौ मोजां जालांदो थ' आंबो मोजां जालांनोसै ओमफ्राय बेखिनियानो आरो ओमफ्राय जौफोरखौ बारा लोंलाबायनाङा कन्ट्रलाव माने लोंदो आरोना मानो होनब्ला आजिखालि दिनाथ' इमान मोजां नंखाया नङा होमबा बुलायनाय सलायनायबो जानो हानाय जोंनिथिंथ' बिदि फ्रायानो जायो लोंना लाबा माने पुरा आरो थ' बेनिखायनो नोंथांमोना एसे कन्ट्रलाव लोंलायदो आरोना थांनाय बोसोरबो बहुत घटना खोनादों मानो होनब्ला बैसागु मोसानो थांनानै गारि लानानै मावबा गारिया बेलथायदों मानसिफोरा बोरैबा जादों आरो माने सोरबा एक्सिडेन्ट जानानै बिदि जाया गासैखौबो आर'जनो गसाइनो आर'ज गाबनानै बैसागुआ मोजां थांथों बेनि थाखाय खावलायबाय आरो भिडिअखौ आं बेसेबांनो फोजोबनोसै आरो जायफ्रा दाहालागि साबस्क्राइब लाइक शेयार खालामाखै कमेन्ट खालामाखै थ' नोंथांमोना अननानै खालामना होदो मानो होनब्ला सापर्ट होबासो आरोना आं सापर्ट होबासो माने भिडिअखौ बानायनो आं इन्टारेस्ट नाङो मानोना सापर्टआनो गैया जाना दं बे साननैसो माने बेनिखायनो आं भिडिअखौबो बानायनो माने गोसो जाथ'वाखै बायदि आरोना स' जियानो जाला नोंथांमोना सापर्ट होदो अननानै प्लिज थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो अननानै जायफ्रा दाहालागै खालामाखै नायगासिनो जेनेबा दे होमबा बैसागुखौ नोंथांमोना मोजाङैनो रंजादो होमबा दिनैनि थाखाय बायसै नामा ओमफ्राय बैसागु बोथोरनि गासैबो रंजादो।